खुलुमबाय हर गेजेरनि रादाबाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरबाय। दिनै जों जोंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिनि बागै माखासे खोथा सावरायगोन। गिबियावनो मोनसे गोजोनथाव खौरां, सराइदेव डिस्ट्रिक्टआव साबा आल्फानि केडारखौ हमनाय जादों। आसाम पुलिस आरो इन्डियान आर्मिजों लोगो नांनानै बे साबा केडारखौ हमनो हादों होननानै खौराङाव फोसावनाय जादों। जोंनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिखौ मडेल कन्डाक्ट क'डखौ सिफायनायनि जाहोनाव एफआइआर होदों एबा एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामदों। बिथां हाग्रामा महिलारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव नारेंगुरि थाराइबारि गामियाव फैनानै रायजो राजाफोरखौ लानानै सुबुं थुबुरमा खालामनानै मडेल कन्डाक्ट क'डखौ सिफायदों होननानै दाय जाबसिनदों इउपिपिएलनि बिजाथिया। बिथां हाग्रामा महिलारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव नारेंगुरि थाराइबारियाव फैनानै रायजो राजाफोरखौ लानानै सुबुं थुबुरमा खालामनानै मडेल कन्डाक्ट क'डखौ सिफायदों होननानै फोसावदों खौरां बिलाइयाव। दा बेनिखायनो बिथां हाग्रामा महिलारिनि सायाव एफआइआर होदों एबा एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामदों। औ नंगौ रायजो राजा नोंथांमोन, बिथां हाग्रामा महिलारिया बे लकडाउननि समाव मडेल कन्डाक्ट क'डखौ सिफायदों सिफायदों। बिथाङा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव नारेंगुरि थाराइबारियाव फैनानै रायजो राजाफोरखौ लानानै सुबुं थुबुरमा खालामनानै मडेल कन्डाक्ट क'डखौ सिफायदों। दा बेनि जाहोनावनो बिथां हाग्रामा महिलारिखौ बिथांनि एगेन्स्ट पार्टिया एबा इउपिपिएल पार्टिनि माखासे सुबुंफोरा एफआइआर होदों एबा एक्सन लानांगौ होननानै दाबि खालामदों। दा जियानो जादोला रायजो राजा नोंथांमोना बे हाग्रामा महिलारिनि सायाव मा बुंनो सानो? नोंथांमोना नोंथांमोननि साननायखौ कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। जय बर' हारिनि जय।